हेलो एवरीवन गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे आरो बरायबावनाय थाबाय नोंथांमोना नायगासिनो दा एमबी ब्लग 46 स' गाइस दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने आं नोंथांमोननो मोनसे खोथाखौ दिनै शेयार खालामनो नागिरदों आरोना नोंथांमोनाबो मिथियाखै जानो हागौ बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो बेखौ शेयार खालामगोन आरो नोंथांमोननोबो आं माने बेखौ बाथ्राखौ फोरमायनो होननानै आङो बे भिडिअ'खौ दिनै लाबोबाय आङो भिडिअ'खौबो लाबोनानै बिराद माने माबायाखैनो सोलाबाखैनो आरोना ओमफ्राय दिनैबो सोलाबनायखाय ओमफ्राय भिडिअ'खौ लाबोनो होननानै दिनै लाबोबाय आरोना नोंथांमोनाबो नायबाय था आङो माबायदि मा होनो नोंथांमोननो दिनै फोरमायनोसै आरोना भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै आं चलो स' गाइस दा आङो बाथ्राखौ बुंनो नागिरदों दि नोंथांमोनाबो मिथियाखै आरोना बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बयनोबो फोरमायगोन आरोना आं बे भिडिअ'खौनो माने बानायनो होननानैनो माने सानबाय थादों खिन्थु सोलाबाखैबोना बिदिनो ओमफ्राय आरो माबायदिबो माने आं बुंनोसै आरोना बाथ्राखौ आंनिया माने मोगथां बड'सा जि चेनेल गैया होमबा बे मोगथां बड'सा चेनेला दाख्लै माने बेन जाबाय आरोना आंनिया माबोरै बेन जाखो आंबो मिथियाखै आरोना जिखिया बेयो बेन जानाया माने कपिराइट स्ट्राइक गाइडलाइन स्ट्राइक नांबाथाय माने बेन जायो नामा बिदि होनदों आरोना आं माने खासे लोगोनाव बुंदोंमोन आंबो बारा मिथिया नालाय ओमफ्राय आंनाथ' ओरै जानाया जास्ट ओरैनो 1.7K जादोंमोन आरोना आरो आंनिया भिउसआ माने 1,28,000 बे 28,000 बेसे मोनलाय 28,000 ओरै 46 बा 50 ओरै जादोंमोन आरो आंनिया 1 लाख माने बावबाय माने एसेबां जादोंमोन आरो 1 लाख थांदोंमोन आरो आंनिया भिउसआ ओमफ्राय पाब्लिक्सनि जिखौ पाब्लिक भिउ थाया होमबा इयो आंनिया 5.5K जादोंमोन आंनिया ओमफ्राय टटेल वाच टाइमाथ' बारा जाखायामोन आंनिया ओरैनो 710 जादोंमोन आरोना स' बेखिनियानो जानाया थेवबो गोसोआव बिराद बोरैबा नांदों आरोना आङो माबादोंमोन बारियाव खामानि मावदोंमोन आरोना नोंथांमोननो भिडिअ'आथ' नुखाबायना बारियाव दंफां हानाया इनिफ्राय थांनानै आङो जास्ट न'आवल'सो फैदों फैनानै ओमफ्राय माबाखौ नायबाय आं इउटुबखौ नायबाय आं नायनानै ओमफ्राय खुलिबाय ओमफ्रायथ' नायजाला ओमफ्राय नायजाला नालाय आं सानबाय गैला इउटुबावथ' थांखासिगोन बेन जाबाय होननानै आं सानबाय आरो गोसोनि ओमफ्राय मोजां नायबाय नायनानै ओमफ्राय एकाउन्टआथ' दं आंनिया एकाउन्टआ दं थेवबो थाना मा जानो दा इउटुबानो बेन जाबायना थेवबो इमान खस्थ' माबानानै माबादोंमोन आरो 1.7K जादोंमोन ओमफ्राय आंनिया 1 बिदि खालामनाया आंनिया मास मोनबा नांदोंमोन आरो ओमफ्राय दा मा खालामनो आरो उपाय गैया दा थांनायखौथ' हमथानो हाला नालाय ओमफ्राय दा जि आंनियाथ' खुलिखाना दंमोन नालाय एमबी ब्लग 46 बेयावनो आं दा इउटुबखौ इयावनो आङो जागायसिनो आरो नोंथांमोनाबो आंखौ जिबायदि मोगथां बड'सा चेनेल जिबायदि सापर्ट होदो बेबायदि नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट होबाय था आंनि ब्लगा जाहैबाय माने अनलि राइडारनिल' आरोना नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट होबाय था जेसे हायो सापर्ट हो नोंथांमोनखौबो आं सापर्ट होगोन आरोना अननानै बेखौनो आं नोंथांमोननियाव खावलायहरबाय आरोना अननानै बयबो सापर्ट खालामबानो जाबाय गावसोरनि बिदिनो लोगो हेफाजाब होलायाबा होमबासो दावगालांनो हागोन ना बेनो आरोना आं बेखौ नोङो बयनिसिम सिगाङाव दिनै फोरमायबाय स' बेनो आरो बोरैबा नांबाय थादों ओरैनो जास्ट आङो खालामसो जाबाय ओमफ्राय आं बारा भिडिअ गाराखै नालाय ओमफ्राय दा बेनोसै मानो होनबा कपिराइट स्ट्राइक नांबाय थायो आंनियाबो बिदिनो माने मिउजिकफोराव नाङोना बेकग्राउन्ड मिउजिकफोराव स' बेनो आरोना स' बेनो गाइस बोरैबा नांदों आरोना उपाय गैला थांबाय नालाय दा एमबी ब्लग 46आवनो आङो भिडिअखौ होसिगोन स' बेनोसै गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव मोजां साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना स' बेनोसै थेंक इउ मानसिफोर सापर्ट खालामबानो जाबाय आरोना बाय बाय